नाय टंनाय खापांनि ताखकते बखसंदर नहायना हाय लामसको चिनि नटिस टिभिनि मांप्लिबो आं तंग परितु सायना हाय जों तिनि सकबायखा नरक जतन सायमनो बसकांनि एडिसि संमारि ते बिसि सालदग्लिया आबनो तैनो ताबुक तिरप्रा हास्तिनि थोंरों रक बेलायखनो उफलास काफलाक सालायजाक अब्रुम जाब्रुम अबहायनो कायसेते कायसा बदलनि बाना रमलायमानि अबहायनो मांप्लि तिनिबो हायनो हाय ठीक ओ जागावनो जों सकबायजाक मखा आगरतला रवीन्द्र भवन हल ओ जागावनो लाइथांनाय सालो कटरमा तिप्रा मथानि बखाखते जॉइनिंग प्रोग्राम मुङै थांमानि आबनि जागालो हायनो हाय तिनते से ति दावलायनि बखाखते जॉइनिंग प्रोग्राम नुगै मानखाना लुकरक बुरुं बुरुं फायलाय तंमनि अबाय खलायनो ओ जागाव तिनि जॉइनिंग प्रोग्राम ति दावलायनि बखाखते आफ्रो बबागरा सामानि तंगो ति दावलायनि प्रेसिडेंट न बसकांनि सालो ठीक ओ जागावनो ति दावले एब्रनि जॉइनिंग प्रोग्राम अंनानि अंथो नै सामानि बायनो फ्याबा तिनि कुबैनो बबाग्रानि जे वान सुंमानि इमां अंनानि फा थांनानि फाचिंगो अबाहायनो नायतुनि तिनि मांप्लिवा ताखु मीडिया सोना पैलास गांदे हमजम या फारु तिनि प्रोग्राम खलाय तिनि हानि नौफां बबाग्रा प्रदुत किचुमानि को बहादुर बनि दागे माबाय तिनि बरिरगनि ति दावले बोमा बदलती बतिनार जे अब त्रिपुरा मथा तैयारक बाय जे अलका अब खलाइन बीजेपी सीपीएम बा आईपीएफ ति बरक जारा खाइनि रक बरक न अरनो बरक फाइ चिनि बो अब बानार रम फाइनाय जॉइनिंग खाइनाय बबगरा नियाक्तै बनि पांदा तिनि हमनै तो बरि रक्षिनि तंगमनि हायपनि चलारफने कायसे कुछबा दुलजग माने कोनो बक्रिता बो तिनि तो जा जोंखना सिमानि जरा तिंखलाय 300 नो ऊपर तंगताबो फैमिली दे ऊपर बुटार तो 300 पर बुटार तंग बुटार आसनि कबन तंग अब काकी कायसे लाखानि ना जत कायसेला ऑल त्रिपुरा नि आरन किसार कने फाइनि कोकтай तिन तंगमनि ता बीजेपी नि दफाइनाय सीपीएम दफाइनाय कांग्रेस नि साइस पर बीजेपी नि बो जारा मथानि सारा जा अलका पार्टी दल तंगनाय र बरु तिनि जयनि र फाइनार न बबगरा नियाक्तै तांगै ताबा आसुक नांगोखा जागा जागा प्रोग्राम खाइ तंखा जॉइनिंग खाइ माने बाङै तंखा तांगै आसुक जॉइनिंग लायखा ताबो तो बस गाँव में एडिसी निर्वाचन दं विलेज काउंसिल में निर्वाचन दं तो महाकलाय जे थांनाय नेता बनि जे बीजेपी सरकार तंनाय रक दल कायथामि कायसा सरकार तंफानो चिनि जार त्रिपुरा साराव हंक्लाय चिनि जे माथायरावनो माया जे अधिकार दंमोन माया बनि सबचेते दुख हायनि बांनि चिनि त्रिपुरा सार बेसिबाग चिनि बबगरानि तलाव फायै माने बनि तलाव फायै बनो लगेराव नायहनि बरक मुसुक जावमनि बेसिबाग मुदे तिन जयनि रंग तंग तंगनाय ओ अधिकार मांखा त्रिपुरा सर थांनाय मेदाम त्रिपुरा सरक तो चिनि तो बबा गन्दर नर तो जत नर तो मीडिया चिनि सैसे आनसे सिको नर थांनाय मार्च मासे 2 तारिख जे 3 दल थामै जे आरो न एकर साइनलाय मानि अमित शाह जी नरनो ताबु जरा 6 मास बसमय र थानिया सि ताक जरा तिमाया दुई विशेष काई थानाय का बनि दुख प्रकाश खाइलायो इनको बनो नोइनो तिनि चिनि एकर्ड जरलाय मन मालिया ते बीजेपी तंगै बाने आईपीएफ ते तंगै बर कोनो सुजुग सिबा त्रिपुरा सारल सुजुग माया बनि दुखनि बायतिनि बबाग्रान तला फाइगला हानि नखनि थानि फाइगला जंते दे जिन हामारि मानो जिन दफा दे जिन अब ताव निजिया कोइ बास मानो जिन भविष्य नेक्स्ट जेनेरेशन ते हम खाइ मानो हिवान सुजागैनि बराव तिन जयनि र फाइने बबाग्रान थानि फाइने बबाग्राव फाइने बनि आक्तिनि तिनि खलाइ जांनाय तमक चिनि ति दाबले ने मंगै बो तिनि खलाइसने पुला ननरनो बेलेखन हामबाय चिनि तिनि कैसा विराट प्रोग्राम अबनो कभारेज खलायै फाइनान बागै फाइमान बागै पाइपले हामबाय ते चिनि टीडब्ल्यूएफ नङै नरनो बेलेखन खागामिया तिनि 27 तारिख अक्टोबर 2025 चिनि टीडब्ल्यूएफ रंनि चाइटक मुंबाय ओ जगा तिनि चिनि मास जॉइनिंग प्रोग्राम दङ एक्युरेट हिसाब ताखन फाया खुचिनि फाइ दङ सारा त्रिपुरानि बरक more than 400 ताबो अलरेडी चिन जगो लिस्ट सकबायखा तेबो फाइ दंख ओंखाय चिनि महाराजा तिनर सकबायनाय चिनि जतो टीडब्ल्यूएफ नि जतो शीर्ष नेतृत्व तिनि तंबायनाय ओंखाय आबुनि बागै तिनि साल पेलायखानो तंथक माने हेमा दङ तिनि मैडम 400 वोटार्स जाना कि फैमिली वोटार्स फाइ दङ तेबो अब लिमिट जाखो हायसे तेबो फाइ दङ सारा त्रिपुरानि नैनि दलाई डिस्ट्रिक्ट नि फाइ दङ यां साउथ नि फाइ दङ
नर्थ नि फाइ दङ वेस्ट नि फाइ दङ सारा त्रिपुरा नि आबो हायके फाइ दङ आबो क्रसिं याखौ हायसि माने लिमिटिं याखौ फाइ दङ जों तापन एक्जेक्टली से भुटान नि साइमे याखौ मैडम बीजेपी जॉइनिंग प्रोग्राम नाम निका नरक फेक नहीं सालायो लेकिन नरक में अब बुदा फेक जॉइनिंग प्रोग्राम दा नो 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 कारण जुमला राजनीति त्रिपुरा मत कोनो दिन खाया आगिबो खाइबुया ताबुबो खाया जों चिनि डिमांड ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरा सानो मो थांनानै ओ जागा जुमला बाजिबे इंयाचे नों जदि कोनो किछु एचिभमेन्ट खालायना नोंखाय निनि अनेस्टि तंना नांनाय कुबुयिंना नांनाय ओंखाय जों नुगै दङ सिगां रग जुमला बास खालायै 6,480 भोटार बोसोरबो अथच रियलिटी ओंखाय 15 থেকে 20 जना थाङो ओंखाय शुधु बुमुं सिमि हायनो आनि असुक जनानै कायसे लिस्ट रमाबाय कोनो दिन निया हायसि आर ताबुक तो सोशल मीडिया नर काम साइमान तो गोबां मा भाइराल ngै दं मैखितों फालनायनो गारि बक्स सर्टिफिकेट केबो नो वाक रनानि वाक 10टा चिन्ता खानायदि वाक 10टा रनाफु अंगियाखै निनि राबर बागान रनाय गटारि रनाय पिगारि रनाय के कुनो रिमे हेखाय 25,000 के रां रनाय नै जुमला बास क्लैति फेचिन बरकना ताव सोशल मीडिया भाइराल अब सारा त्रिपुरान बरक नट ओनली त्रिपुरा सारा ऑल ओवर इंडियन बरक नुगै दं हायसि काजे जुमला बास राजनीति जों कुनो दिन त्रिपुरा मथर खाया ओरिजिन चिनि जाता तंमोन आबन जों खलायनाय आर बरक न डिसाइड खायनाय हायसि पब्लिक डिसाइड खायनाय जों केबनो जबरदस्ती बो तुबियाव जागा जे फाइना हनाय रक्तिनि जे फाइनाय मोर देन 400 टंगि तंमोन ताबो जे भोटार आबो जतन बरनि निजिनि इच्छाय फायो जदि जों जबरदस्ती खायमा तखाय नरनो खामायसि ग्रामे गनसे हामबाय मैडम वो पार्टी नि बेसि बांना अब हंके एक्चुअली बीजेपी नि बतंगो आईपीएफ नि बतंगो सीपीएम नि बतंगो जे फाइने रंनि बिसिं आत कांग्रेस नि बतंगो कायसा गयसु हामबाय